खाम्फाया सबसे खम भटआ नैबे बियाबावनो मोनगोन रुपहियावथ' गैथारानो बियो आरो सालबारियाव खाम्फानि हान्जाया माने मथा मथि सालबारि मथनगुरि बिसोर ज' मिलायनानै 30,000सो भट मोननो हायोबाबो रंजाबसै बेखौथ' जोङो उनावहाय एक्सन लानांगोन माने केन्सेल जाबाय होननानै अपप्रचार खालामदों जे आइनि एक्सन लानांगोन जों बबे पार्लियामेन्टआव माला आइन जाखो बेलाय बेफोरखौ केन्सेल खालामनो थाखायलाय बे मिसा खोथाखौ अपप्रचार खालामदों आरो बिनि थाखायथ' जों आइनि एक्सनानो लानांगोन उनावहाय खाम्फाया सबसे खम भटआ नैबे बियाबावनो मोनगोन रुपहियावथ' गैथारानो बियो आरो सालबारियाव खाम्फानि हान्जाया माने मथा मथि सालबारि मथनगुरि बिसोर ज' मिलायनानै 30,000सो भट मोननो हायोबाबो रंजाबसै बेखौथ' जोङो उनावहाय एक्सन लानांगोन माने केन्सेल जाबाय होननानै अपप्रचार खालामदों जे आइनि एक्सन लानांगोन जों बबे पार्लियामेन्टआव माला आइन जाखो बेलाय बेफोरखौ केन्सेल खालामनो थाखायलाय बे मिसा खोथाखौ अपप्रचार खालामदों आरो बिनि थाखायथ' जों आइनि एक्सनानो लानांगोन उनावहाय